Baiknya nah, kalau aku balen ke. Hai juga. Còn phải là bên đấy. Quay kami nang jauh saya kami ni. Wah saya agak sonai ni. Jauh apa ni? Jauh pergi kami. Jauh Hazul ini. Phải quay à? Wah ya sonai ni. Không này. Labu trung ke? Labu dan kerja. Enggak. Kita berhabis jauh mana kai? Biểu này không ra cái biểu nữa này. Đây nếu chào cô cũng được cứ thực ra là mấy thà bên này. Ê, đừng lấy mà đi phía camera là này mà nó vui thấy đừng lấy thâu nó Ăn là ra vậy đi ra vậy bà ra vậy mà thì cũng bùng nữa mà nó sẽ thăng màu nữa nó đấy mà nó sẽ thăng màu nữa phải về hơn bỏ phơi này bỏ phơi này nữa man thắc hay phơi được ta thằng chạy để thằng đỡ bà để sơ phơi đừng sơ không thấy đi bờ không sao bộ abo tu để bà Tyler mari tete ma Tyler khuya yung sana mama le 같이 야나 만 그장 bos hidup kita aja dan hidup để ra bây giờ ông không có phải là mà kami ni ngapa dia kami ni phải là betul kami ni ngapa sih kami na aja nega siu kami ni ha lại mau cái kami ni apa kami ni Nung tha lại mà kami ni ada Kami ni. Otoman siu kami ni nega tema pola na lokal Arabia Oke. Beda apa sih mata? Lokal. Ni oma betul. Oma. Hah? Oma. Oma dia, oma. Kasih oma. Nung mahan rahe ni je ke? Nung ah. Apa? Nung mahan rahe phai den dah yo. Ang ở đây ở từng cái phải đừng. Betul ni mana? Udalguri. Udalguri. Benar sini mana ke ko? Nah. Ini sini mana jadi kan? Video pun ya lai. Video pun nama. Lokal. Ma pilih nama. Ma. Kham. Ma bukan ma. Perkara na lokal. Lokal. Ayolah, boiler. Bola. Oh. Uma. Berapa? Halo. boiler Boiler. Asara. Mana? Nung thang mana munjai khai. Udah tiền sini. Nung thang apa itu kadang nggak? Nung thang lại. Nung thang lại apa itu dah? Oma kemana mana oma kah? Nung lại. Oma kemana dia nak ya? Nung thang apa itu kerjaan mana? Agak sih bang. Harus malam apa itu kerjaan mana? Dah lah, jangan gitu. Nung thang apa itu kerjaan mana? Nung thang apa? Agak sih bu mak. Nung thang apa itu kerjaan mana? Oma kemana tak kayak mana? Minggu.
अमाखौ मानो जानो गाहाम मोना अमाखौ सोंदो अबेनिफ्राय फैदों नोंसोरो अबेनिफ्राय फैदों सोंदो गामिखौ नोंहालाय अबेनिफ्राय फैदों आङो हाजोजुलिनिफ्राय नों बबे बेदरखौ जानो मोजां मोनो आङो नाखौ गाहाम मोनो आङो अमाखौलाय मानो गाहाम मोना अमाखौ मेजेमखौ बायो आङो दाउखौलाय दाउखौबो लकेलखौ जायो ओइ नाखौ आंखौल' जायो दे बेनि नामाव ना आंखौ जानो नायसै नोंहालाय आं अमा जायो आरो नोंहालाय नोंहाबो दाउ अमाखौ मानो मोजां मोना मोजां मोना आङो मानि थाखाय माने मेजेमखाय मेजेम नोंथाङा मा बेदर जादों आं अमाखौनो जादों नोंहालाय अमा बेदरजों ओंखाम जाबाय हादोंसो अमाखौ हिन्जाव गोदान खालायथां लाबाय मा बेदर जादों गोथाव अमा जालाय मोजां गरसेनो मोजां जाना खिथि दे पिथाना दाउ बेदर रानदों आरो नोंथाङा खामानि मावनो मोजां मोनदों आरो नोंथाङालाय माला जागोन खालमानसि दाउ अबेनिफ्राय फैदों नोंथाङा इदेनबारि आरो नोंथाङालाय अबेनिफ्राय फैदों नोंथाङा मा बेदरखौ जानो मोजां मोनो अमा ना दाउ अमाखौ मानो थाखाय मोजां मोना मोजांफोरा नोंथाङाबो दं माथो लाबाय माथो नोंथाङा मा बेदरखौ मोजां मोनो जानो अमाखौ मानो थाखाय मोजां मोना गरम फैबायना बेखौ अमाखौ जानो हाया नोंथाङालाय अमाखौ मोजां मोना मोजां मोना नोंथाङालाय सार आंनाबो अमायानोसो बियो अमायानो नोंथाङालाय सार बयलार अमाखौ मानि थाखाय मोजां मोना जानो हाया मानि थाखाय दिनै मेजेमखौ नंगौ आरो गरमाबो फैबाय बारा जानो हाला फैबायना नोंथाङा मा बेदर जादों अमा माबे बेदरखौ मोजां मोनो नोङो जानो आं अमाखौनो मोजां मोनो दाउखौलाय दाउखौ मोजां मोना नंगौ आरो नोंथाङा माखौ मोजां मोनो आं अमाखौसो मोजां मोनो दाउखौ मोजां मोना दाउआ बिरनो हायोना नंगौ दा नोंथाङा अबेनिफ्राय फैदों आङो एकदम आमखासिनिफ्राय नंगौ आरो नोंथाङालाय आं गामिनि आदसा नोंथाङालाय मा बेदरखौ मोजां अमा मोनो जाग्रा नै बानाय अमा जाग्रा नंगौ एकदम अमायानो गोथावबा नोंथाङालाय अमाखौनो जादों आंबो अमा दा नोंथाङा बबे बेदरखौ जानो मोजां मोनदों बे अमाखौनो मोजां मोनो आङो दाउखौलाय दाउखौबा बेगें लागा ना ओंखायसो जानो हाया आं थायो गोराफ्राव सार नोंलाय माथो बेदराव बेलेग मानो अमाखौ मोनजाया मोनजाया मानि थाखाय मोनजाया नंगौ धर्मसो आङो नंगौ दालाय बेदराबो बेलेग नोंथाङा माखौ मा बेदर जादों नोंथाङा अमा बेदर जाना हो माथो जाफेराखै माथो नोंलाय जानो जावैयाफ्रा जानो आङो दा जाथ'लालै र' जाखांबाय ना नोंथाङा खामानि मावनायखौ माबायदि मोनदों
मोजां मोनदों मोजां आरो मोनदों? मेंदोंबो अ नंगौ आथिंबो रेवबाय अ नंगौ दा सिख्लाफोरा मानो मावा सिख्लाफोरा मेंबायनो मेंबायरा मा खामानि मावनाय मैया खैना गोदान लायनाय ना जोंहा औ नंगौ अ ओमफ्राय मेंबायनो अ अमाखौ मिया कुपारथाय दाहालागै बेसेबांसो बुथारखो अमाखौ खै कुइन्टेल बुथारखो Aray. आराय कुइन्टेल आरो दाउफोरालाय Ha? दाउफोरा Dawa 1 kuintal. मा लकेल ना पलार Sob lokal. Boiler jaya जोंनिया boiler jaya. Sob lokal. लकेल गोजा Eh. लकेला बारा ना पलारा बारा Ha? Lokal saja. लकेल गोजा Adam pura. Oke. माने पलार जाया मानि Ha? थाखाय मानि थाखाय Ada beram jaya मानसिफोरा. औ नंगौ दा बेयो बे हाबाया मा जायगायाव जागोन Haji Juliau. हाजो गेजेराव Kamani dong. खामानि दङ Gumbali. Kedan labudu. औ नंगौ ना Ha? अबेनिफ्राय लाबोदों Sonai. होनाय Betul sonai. दा नोंहालाय मा मावदों Da betul randeng. बेदरानो नोंहा बेदरखौ राननो मोजां मोनो Ang lokal. आरो Oma keran मोजां मोना. मानि थाखाय Maनि थाखाय माने जाग्रा लकेलखौ बारा जायो. नंगौ